खुलुमबाय दिनै 13 जुन 2024 बिस्थिबार आसामनि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बान्देरदेवा टाउनाव लामानि साइडआव थानाय प्रवीण धाबा सिङाव सासे हिनजावसा गथ'खौ दौलें लानानै थैना थानायाव बोखांनो हादों आरो बे हिनजावसाया प्रवीण धाबायावनो खामानि मावोमोन। प्रवीण धाबानि बिगोमा प्रवीण सैगियाया हिनजावसा गथ'खौ हिनजावसानि नखरनि मानसिफोरनिफ्राय बिमा आरो बिफानिफ्राय बिसोरनि सिगाङाव फरायहोगोन, गोजौ थाखोनि इडुकेसन होगोन होननानै थगाय थसि खालामनानै लाबोनानै खामानियावसो बाहायफैदोंमोन आरो गोबाव सम धाबायाव 1 दाननिबो बांसिन समसिम लेबारनि खामानि मावगासिनो दंमोन आरो जाथायनि उनाव गथ'नि नखरनि मानसिफोरा गावसोरनि फिसाजोआ हारसिं थैनाग्रा मानसि नङा होननानै बुंदों, बेखौ बुथारनाय जाथायसो होननानै बुंदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि करिमगन्जआव सासे सुबुङा प्राइम मिनिस्टार मदिनि सावगारिखौ आथिंजों गाग्लिनानै जोनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय राजु राजकुमार, करिमगन्जनि पातारकान्दिनि थागिबि आरो बियो पातारकान्दी जिल्ला परिषदनि सासे बारग' मेम्बारमोन। गुवाहाटीनि काइलिपारायाव स्कुटि सालायनानै थांबाय थानाय सासे सुबुङा हरखाब लामानि कारेन्ट खुन्थिया बायना होनायाव गोलैसिनजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जितु हाजरिका। जेब्ला जितु हाजरिकाया गावनि गथ'खौ कचिं क्लासनिफ्राय लायनो थांदोंमोन अब्लानो लामा ससेयाव बे जाथाया जादोंमोन। सनापुराव आसाम पुलिसआ 3 बाइक सिखाव खालामग्रा दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय खावनाय बाइकबो हमनो हादों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुङा जाबाय भावेश टेका, बकुल बैश्य आरो जनि स्टार टिमुं। साउथ सिक्किमनि यांगांआव गोबां अखा हानानै लेन्डस्लाइड जादों आरो बे जाथायाव 3 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायाव गंस्नि न'फोराबो डेमेज जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मनिता राय, याबा सुबा आरो बिशाल राय। बिटिआ गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ 6 दाननि गेजेराव आबुङै मावफुंना होआब्ला एबसुआ फिन सोमावसारगोन होननानै दिपेन बर'आ बुंदों। बड'लेण्ड आन्दलननि गेजेरजों 1135 एबसुनि आन्दलनाव मुंख्लं जादों, आत्मबलिदान गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादों। एनडिएफबिनि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन गासै 5,000निबो बांसिन दिनै जोङो आत्मबलिदान होनो गोनां जाबाय आरो बे दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान। बर' हारिनि जारिमिनाव जे समाव 12 जुननि जे हाबाफारिया फैयो दुलाराय बर' माहारिया बयबो गोसोखाङो। जोंनि आल्टिमेट थांखिया आलादा रायजो, जोंनि आल्टिमेट सिमाङा आलादा रायजो। जाय जिखि बुङा मानो, जाय जिखि कुइसन खालाया मानो, दुलाराय बर' फरायसा आफादनि इसिं आरो बायजो, दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनि थै, मोदोम, मेलेम, बिखा बिख्लोआव आलादा रायजोनि जि सिमां, मुंख्लंफोरनि सिमां, बड'फानि जि मोनसे आलादा रायजो दाबिनानै बर' हारिखौ जौगासार गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे सिमांखौ जों मालाबा बावाखै आरो बावनायनि खोथा गैया। दा बेखायनो दिनैनि बे सानाव जोंनि जि मोनसे जि जार्नि, जि मोनसे पलिटिकेल आरो गणतान्त्रिक आरो कनस्टिटिउसनेल जि मोनसे मोन्थायखौ लानानै जों जि जार्नि, बे जार्निया जि मुंख्लंफोरनि बावसोमनायनि जि मोनसे फिथाइ। जोङो 93आव बिएसि सुक्ति मोनबाय, 2003आव बिटिसि 6 सिडुल जोङो गोरोबथा मोनदों आरो 2020 सनाव जोङो गोजोन गोरोबथा, जि मोनसे देरसिन गोरोबथा आरो बे 6थि फारिलाइखौनो बिथा खालामनानै मर अट'नमिनि बाथ्रा, सेल्फ अट'नमिनि बाथ्रा, एरिया एक्सटेनसननि बाथ्रा, जेराव नोङो समस्ति बांहोनायनि बाथ्रा, पावार एन्ड फांसन बांहोनायनि बाथ्रा, इनस्टिटिउसन गायसननायनि गेजेरजों आबुं आरो रोखा महर होनानै जोंनि जोबथा थांखि आलादा रायजोसिम थांनायनि जि मोनसे स्ट्राक्चारेल जि मोनसे एरेन्जमेन्ट, बे एरेन्जमेन्टनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ जोङो दिनै मावगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' माहारिया माब्लाबाबो बावाखै जोंनि आल्टिमेट थांखिखौ। नाथाय जोङो आगानसे, आगाननै, आगानथाम जों आवगायबाय आरो जोङो जोबथा थांखिसिम दिनै गणतान्त्रिक आरो राजनितिक जि मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों जोङो बेखौ मोनफुंनांगोन। बेखायनो मुंख्लंफोरनि जि बेसेन गोसा जिउ बावसोमनाय, बिथांमोननि जि बावसोमनायनि गेजेरजों जि मोनसे सिमां, बे सिमाङा
गोथां महरै जेब्लाबो थागोन आरो जोबथा थांखिसिम जोंनि हाबाफारिखौ बावलांनांगोन। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे राजनीतिक जि जार्नि जोङो गणतान्त्रिक माहारियारि फरायसा आफादब्लाबो राजखान्थियारि दाबि इस्युखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव राजखान्थियारि जि मोनसे इनिशियेटिभखौबो जोङो सम सम लाबोनो गोनां जादों। 2020 सननि सान्थि सुक्तिनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि टीमखौ दिनै काउन्सिलाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव बर' हारिनि सार्थआव जोङो बेयाव बिथांमोनखौ माने पावाराव लाबोदों। 2021 सनाव आसाम बिधान सभायाव 8 जन MLA देरा होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम एसेम्ब्लियाव आसामनि बे रायजोनि जि पलिटिक्स आरो जाति दानायनि पलिटिक्सखौ बर' हारिनि पलिटिकेल बर' हारिनि सार्थआ जाहाथे बेयाव बांसिन मर्यादा मोनो बेखौ खामानि मावनो थाखाय जोङो देरा होबाय। बिनि उनाव राज्य सभायाव 2022 आव जोङो MP मोनबाय मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथांखौ, जों आसाम बिधान सभायाव मन्त्रि मोनबाय मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ, आरो जोंहा 7 जन MLA आरो लोगोसेनो दिनै 2026 सनाव भारतनि जि जेनेरेल इलेक्शन बे बिसायख'थियाव जयन्त बसुमतारी बिथांखौ क'क्राझार 1 नम्बर ST लकसभा समस्तिनिफ्राय देरहासार होनानै 10 बोसोरनि उनाव बर' अनाबर' हिंसानि जि मोनसे थासारि दंमोन बे गासैखौबो डिफिट खालामनानै बर' मानसिखौ फिन रिगेइन खालामनानै फिन जोङो दिल्लीयाव दैथायहरनानै लकसभा आरो राज्य सभायाव साफा साफा दिनै MP जोङो बे मोननो हाबाय आरो बे MPआ दिनै थारैनो दिल्लीयाव थांनानै एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन। दा बेखायनो बाथ्राया जाबाय स्पष्ट BTR सुक्ति मावफुंनायनि थाखाय जि मोनसे राजनीतिक मजबुत मोनसे थासारि दानानै होनांगौमोन बेखौ दाबाय आरो सुक्तिनि दफा बायदियै समस्ति दानाय, समस्तिनि सिमा बारायनाय, BTRनि सिमा बारायनाय, पावर एन्ड फांसन साबजेक्ट बांहोनाय, आर्टिकेल 280 नि बाथ्रा, बर' कसारी काउन्सिलाव भिलेज नटिफिकेसन सोनांगौ, भिलेज इनक्लुजन BTR आव गामि सोसननांगौ सनितपुर बिश्वनाथनिफ्राय, बे कार्बि आंलंनि ST हिलनि मर्यादा, NDB नि दैदेनगिरिफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ केस उइथड्र खालामनांगौ, रिहेबिलिटेसन, मार्टियार परियालनि एक्सग्रेसिया, जेलाव थानाय NDBफोरखौ दिहुननानै लाबोनांगौ आरो लोगोसेयैनो जोंनि इउनिभार्सिटि कलेज इनफ्रास्ट्राक्चार गायसननांगौ। बिनि थाखाय दिल्लीयाव नरेन्द्र मदिखौ जोङो खावलायदों आरो जोंनिफ्राय थांनाय दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे 100% खामानि मावनो हायो आरो मदि बिथांखौ खावलायदों जोङो जे फैबाय थानाय 6 दाननि गेजेराव BTR सुक्तिखौ 100% मावफुंनांगोन आरो जुदि मावफुङाब्ला गणतान्त्रिक आन्दोलन खालामनो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।